राजखान्थिजों गोबां समाव लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदों बे समाव बिथांनिफ्राय दिनै जा बिपिएफआ जा जाथाय खालामनानै गालांबाय गरकास गामियावहाय जाय इउपिपिएलनि हेफाजाबगिरि बिथांखौ बुनानै गालांबाय फैनानै गालांबाय आरो बिथांजों सासे आइजोखौ बुनानै गालांबाय बे समाव नोंथाङा बिनि सायाव मा फिनजाथाय बुंगोन? आं बे गरका गामिनि गासै रायजो राजासिम बेखौनो बुंनो खावलायो अबसे आहा मोनसे थानानै आयेनगत हिसाबै मोनसे दायित्व दङ बे जाथायखौ खोनानो आंबो फैदों जिहेतु गणतन्त्र देशआव बयहाबो मोनथाय दङ आरो बे 15 बोसोर बिपिएफनि जितु रायजो खुंनाय बिपिखौ सालायनाय गासैबो मिथिखाबाय आरो बिनिखायनो गोबां रायजो राजायानो बे मोनसे सेन्सखौ नागिरदों आरो बिनिखायनो बे गरका गामियाबो मोनसे खौसे जानानै बे बिपिएफनि दैदेनगिरि पार्टिनि मानसिखौ बेयाव बिसोरनि फाखन खोनासंनो लुगैयाखै बिसोरो बेयाव जुहुर जुलुम बेदर जाहोनानै फुस्लायनानै मिटिं खालामनो नागिरदोंमोन आरो बिसोरखौथ' जिबायदि बाथ्राखौ बिसोर राजनितिनि सायाव फुरा महराबो खोनासंनो गोसो गैला आरो बेनो बे खोनासङैनि जाथायखौ लानानैनो बे इउपिपिएल हान्जानि मोजां मोननाय जोंनि इयुनि पार्टि अलंबार बर' बिथांखौ नाख्रा नास्रि खालामदोंनो आं बेखौ सासे आंहाबो मोनसे गणतन्त्र देशआव मोनसे भट होनायनि अधिकार थानाय हिसाबै पार्टि मोजां मोननायनि अधिकार थानाय हिसाबै आं बिपिएफ पार्टिखौ गोख्रों सोंखारिदों आरो बिथांमोना कुनु जाथाय गुबुन गामियाव थांनानै बेबायदि गाज्रि जाथायखौ खालामनाङा आरो बिसोर हसाखि गणतन्त्र देश हिसाबै भट बिनायनि अधिकार दङब्ला मोजां खामानि मावनानै रायजो राजाखौ बुंनानैसो भट बिनांगौ नाथाय बिथांमोना बे मोजां बाथ्रा बुंनानै भट बिनायनि कुनु मोन्थाय गैला आरो जि बुजिबोनांगौ रायजो राजा बुजिजोबखाबाय आनखि बे इउपिपिएल पार्टियाबो बुजायनायनि कुनु माबायानो गैला गासैबो रायजो राजा ग्रासरुट लेभेलनिफ्राय आनखि एकदम सेन्ट्रेल लेभेलसिम गासैबो मिथिजोब्बाय बिसोरनि कार्जकलापखौ बेनिखायनो बे बर' गामियाव फ्रायानो जोंनि खालिंदर समस्थियाव बे बिपिएफ हान्जाखौ सोनायनि हाबनायखौ बन्द' खालामनायनि मोनसे थांखि लादों बिसोरनि कार्जकलापखौ नायनानै आरो बेबायदिनो मावबोगासिनो दं बिथाङा बे जाथायखौ लानानै मा खालामगोन मा खामा सोरखौ मा हागोन मा खामा बिदि उदिस लागासिनो दङ जायखौ दुरबल मोनदों बेखौ जेनेखे हायो सिगिनानै सोरखौबा थाखा फैसाजों फुथारनानै बेबायदि खामानि मावबोगासिनो दङ। आচ্ছা दिनैनि जिथु जाथाय जालांबाय अलंबार कसारिखौ जे बिथांमोना फैनानै गालांबाय आरो अलंबार कसारिखौल' नङा बे गामिनि गरकास गामिनि सासे आइजो आरो माखासेखौ बिथांमोना फैनानै गालांबाय बे जाथायनि सायाव प्रशासनखौ एबा पुलिस बिबानखौ नोंथाङा मा होननानै खावलायनांगौ? दा बे जाथायावथ' आं गोख्रों बिसोरखौ मुगैदों आरो सोंखारिदों आरो बेबायदि जाथायाव जाहाथे आयेनगत हिसाबै मोनसे जोंहा मोनसे सरकारि दङ बेनिखायनो आं जोंनि बे ओनसोलनि बे एरियायाव गोग्लैनाय टंलानि असिगां खावलायदों बे जाथायखौ गोख्रों राहा लानांगौ जायखिजाया बेबायदि आरो खनसे नङा खननै नङा बेबायदि जाथायखौ खालामबाय थादों बिथांमोना आरो जायहा खालामदों बिनि मुंखौ साहाय होनाय जागोन आरो बेखौ गोख्रोङै आयेनगत हिसाबै राहा लानांगौ जुदि राहा लायाबाथ' निस्सय खालिंदर समस्थिनि गासै बर' रायजो राजाफोरा बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन बेखौ साहाय नुखाबाय बेखौ आं दिनै बे नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों आं बुंनाय जाखाबाय आरो बे स्राखा माबा मोनसे समस्या फैगोन बेनिखायनो गोख्रों जायहा बिदि उदखारि खामानि मावदों अयथासार खालामदों जोंनि गेजेराव दाङाबाजि लादों बेखौ थाबै एरेस्ट खालामनांगौ होननानै आं आयेनगत हिसाबै खावलायो आरो आंनि बुंनाय एसेनोसै। बिथाङा दंफैयो गरकास गामियावहाय जितु दिनैनि जे जाथाय बे बिपिएफनि आफाद खुंनाय समावहाय बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरा आरो बिपिएफनि बिजाथि थासेयाव बनजार दैमारि थासेयाव दिनै नैबे गरकास गामियाव मोनसे जाथावि जाथाया जानानै थांदों बे सोंखारिथावना बेनिखायनो दिनैनि नैबे समावहाय टंला दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बिनि सायावहाय मा फिनजाथाय बुङो बेखौ खोनाना लाग्रोदो। दिनै नैबे खालिंदुवार समस्थिनि सिङावहाय नैबे गरकास होननाय गामियावहाय जोंनि खालिंदुवार समस्थिनि बिपिएफनि एक्स एम बनजार दैमारिनि नेतृत्वआव दहायबावसो बेहाय इलेक्शननि मेल जाना थाङो बे मेलावहाय बनजार दैमारिजों बिथांनि माखासे लालु पालु माखासे गुन्दागिरिफ्रा फैफानानै नैबे गामिनि थागिबि अलंबार कसारिखौ
माने ओरैबायदि गाज्रि माने प्रहार खालामो गाग्लोबो बिनि सायाव जोङो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बे जाथायनि सायाव जोङो सोंखारियो मुगैयो निन्दा खालामो आरो बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि जोङो प्रसासननि खाथियाव जों दाबि दैखांदों जे 24 घन्टानि गेजेराव बे माने दायनिगिरिखौ माने हमनानै साजा होनांगौ आरो फारसेथिंहाय जोंनि खालिंदर समस्तियावहाय ओरैबायदि माने इलेक्सननि खोथाखौ लानानै ओरैबायदि दुंहावहाव मोनसे थासारि सोलिगासिनो दङ जायनिखि माने BPF बनजार दैमारिनि दैदेननाय माने TCLCCनि बारग' चेयारमेन दैथुन बड'सानि दैदेननायाव बिथांमोनजों माने ओरैबायदि माने गुन्डाफ्रा माने जोंनि UPPLनि एबसुनि बिबानगिरिफोरनि सायाव माखासे दाबि धुमखि होनाय सिगनाय सिगिनाय दानथारनो बुथारनो माने धुमखि होनाय बेबायदि थासारिखौ बिथांमोना खालामगासिनो दङ नाथाय जों UPPL हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनैसिम थोरजो हमनानै दङ जोङो आयेननि सायाव फोथायो जोंनि मोनसे गोथार मोनसे आयेन दङ बे आयेननि सायाव जोंहा मोनसे बिसास दङ आरो आयेनखौनो जोङो नेनानै दङ जुदि आयेना जोंनि बुंनाय आरो खावलायनायनि सायाव जेबो एक्सन लायाबा जोङो टटेलि जोंनि रायजो राजाफ्रा जि खालामनांगौ बिनि सायाव रेडि जानानै दङ जाथाय बे गरकाकनि जाथायावहाय सासे आइजोखौबो बिथांमोना गाराखै आइजोनि सायाव बिथांमोना उदखार खामानि मावलांदों बिथांमोनखौ गाग्लोबदों दा बे समाव उदखार खालामजानाय बा गाग्लोबजानाय आइजोखौ जों सोंनो लादों नोंथांमोननि बे गामियावहाय दिनै BPFनि मिटिं दङमोन आरो बे BPFनि मिटिं समावहाय माखासे BPFनि मावथिफोरा बनजारनि मेगनावनो बा बनजार थानाय समावनो गामियावहाय मोनसे जाथाय खालामदों बिथांमोना आरो सासे आइजोखौ बुदों होनना नोंथाङामोन नङा होमबा आंनोमोन आंनि फिसालाखौ हमथानो थांनायाव बिसोरो आंखौ नाख्लायनानै आरो जोनानै बोबाय बिसोरो बुना होबाय आरो बे आंनि फिसाखौ हमथानो थांदों मानो बुदों होनना बुंबाय फिसालाखौ आङो मानो बुदों होनना बुंदोंमोन बिसोरो आंखौ बिसोर नारनानै जोख्लायनानै लांगाफोर गथ'आव गोलैबाय आरो आङो बेनिफ्राय आरो बिसोर फेनानै फैदो फेनानै फैनायाव दोंनायसै बिसोरो दम होबाय आरो बिसोरनो आंनि फिसालासो बे उन्दै मानसि मानो बुनो होनबाबो बिराद होसोबाय थादों आरो बियो आच्छा नोंथांनि फिसालाखौबो थारमाने बुदोंमोन आरो आंनि फिसालाखौ आरो आंनि बिबथैनि फिसा माबायानो बायनि फिसाजोआबो बुसोबाय आरो मेम्बारनि हिन्जावाबो आंनि फिसालाखौ बुसोबाय आरो बियाखाय बुनानै बोरसिं लानानै दब्बा बुबाय बियो जिरायबाय आरो थांबाय आरो आंनि फिसालाखौबो बुसोबाय बुनायालाय बहुद बुदों बे समावहाय जाय भुक्तभोगि बिथाङा बुंनानै लाबाय आं थांनो रायजो राजानि खाथियावहाय बिथांमोना नुनाय जाथायखौ दा जेनेबा गरकास गामियाव बेबायदि जाथाय जादों बेखौ खोनाबाय माबायदि जादोंमोन जोंबोथ' मोनफैस्लाबासै फार्स्टआवहा जों खोनादों खारबोनायावनो बुनायखौ नुफैयोसै जोङो बेबायदिनो उनावहा हाल्ला जानायखौल'सो खोनानो मोनबाय बेयावहा BPF पार्टिया जों गामियावहा मिटिं खुंफैदोंमोन खिन्थु खुंफैनायावहा जोङो गासैबो रायजो राजायानो गामिनि जानानै मिटिं खोनासंनो फैनायावहा BPF पार्टिनि दोलोनि मानसिफोरा दिनै गामिनि लाइमोनफोरखौबो बुदो आरो लाइमोनखौ होबथानो थांनायावहा बुजानायखौ होबथानो थांनायावहा बिमाखौबो बुदों बेबायदि जोङो बुला बुसि खालामबोला जोंबो अखान्थि मोनो जों BPF पार्टिखौ जोङो मुगैयो जों बिथांमोनखौ सापर्ट होआ BPF पार्टी मुर्दाबाद BPF पार्टी गो बेक